सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 33 से बोसोरारि जखन्थाइखौ सिमेन्ट दख'रानि बेन्दोङाव थानाय 2 नं जयपुर गामिनि गेलेग्रा फोथाराव गंबा गामिनि बानजायनायाव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंदों। हाबाफारि बादियै फुंबिलिनि समाव जखन्थाइनि थां-फै ब्लांखौ बेखेवनानै होयो 2 नं नावकाथा बर' गुदि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि अर्जुन गयारी बिथाङा आरो मुंख्लं खुदिराम मुसाहारिनि गोसोखां गाहाय सायनासालिखौ बेखेवनानै होयो सनापुर बर' गुदि फरायसालिनि लेङाइ फोरोंगिरि रमेश सरगयारी बिथाङा। हाबाफारि बादियैनो सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो सिमेन्ट दख'रानि आफादगिरि सनजिब रामसियारि बिथाङा। फिरफिला बिरहोनाय हाबाफारि जोबखांनायनि उनाव मुंख्लंफोरनो बिबार बावजेनो सिमेन्ट दख'रा एबसुनि लोगो आफादगिरि दोमैलु बसुमतारी बिथाङा। मुंख्लंफोरनो बिबार बावखांनायनि उनाव बर' हारिनि बिफा गेदेमा बड'फानि सावगारियाव बिबार बावजेनो सिमेन्ट दख'रा एबसुनि लोगो आफादगिरि मानिक बसुमतारी बिथाङा। बेनि उनाव मुंख्लं हरेन बसुमतारी गोसोखां खन्थाइ आवरायनाय बादायलायनाय हाबाफारिखौ बेखेवनानै होयो 2 नं जयपुर गुदि फरायसालिनि लेङाइ फोरोंगिरि फारस गयारी बिथाङा। हाबाफारियावनो थान्दै मेलखौ सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बुंथिगिरि मासि सामलायनायाव थान्दै मेलखौ बेखेवनानै होयो धेमाजि जिल्ला एबसुनि बारग' आफादगिरि मुस्रि लकेन बसुमतारी बिथाङा। लोगोसेनो दिनैनि हाबाफारिनि गेवलां मेलखौ सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि सनजिब रामसियारिनि मासि सामलायनायाव गेवलां मेलखौ बेखेवनानै होयो जनाय जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि मुस्रि दिलीप बसुमतारी बिथाङा। हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बाहागो लायो धेमाजि जिल्लानि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि थेनजिं बर'। थांखिजानाय आलासि महरै बाहागो लायो बोखावै लखिमपुर जिल्लानि बारग' बिएलटिनि आफादगिरि सानसुमा बसुमतारी बिथाङा। लोगोसे दिनैनि हाबाफारियाव सिमेन्ट दख'रानि सिङाव थानाय बर'नि गासै माहारियारि आफादनि दैदेनगिरि बिथांमोना माननि आलासि महरै बाहागो लाफैदों। सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि 33थि से बोसोरारि जखन्थाइ बेयो दिनै फुंनिफ्राय लानानै दिनै जोबथि महराव आगान सुरफैबाय। थान्दै जखन्थाइनि गेजेरजों गासै गं 72 गामिनि रायजो राजाफोरखौ लानानै जा मोनसे थान्दै जखन्थाइ सावरायलायनाय जादोंमोन। बे सावरायलायनायनि गेजेरजों जोङो गासै मोन 10तासो गासै बेहाय थांखि आजावनाय जादों लानाय जादों जे जोंनि मिशनफोरानि गेजेरजों बा मिशन बसुन्धरा जे बेनि गेजेरजों जोंनि हा हुनि सोमोन्दै बे दासिमबो जोंनि बर' गामिनि बा बर' रायजोआरिफोरनि जा मोनसे बियो मोजाङै दिनैसिमबो रोखा जायाखै जा गभर्नमेन्टनि हाबा मावनाय दा बे मोनसे थाबाय। बेजों लोगोसे जोंनि बर' बिजोंनि गुदि फरायसालिनि जेंना फोरोंगिरिनि जेंना बेफोरखौ लानानै बेफोरखौ लानानैबो थांखि आजावनाय जादों। आरो लोगोसे जोंनि जा मोनसे डेभेलपमेन्ट बे डेभेलपमेन्टनि सायावबो जों लानाय जादों जे लामा बायदि हान्था मेलानि राहा लामानि थाखायबो उसुबिदा बेफोरखौबो रायजोजों लोगोसे सावरायलायनाय जादों। आरो लोगोसे जोंनि फैबाय थानाय लाइमोन बा सोलिफुबाय थानाय लाइमोन सेंग्रा सिख्ला उन्दै फरायसा फरायसुलिफोरनि जा मोनसे जौ जुवाजों गफबनानै दं जोंनि बर' लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा बिनि सायावबो जों गुवारै सावरायलायनाय जादों। जाहाथे फैबाय थानाय समावहाय इयुनावहाय जों बेखौ गासै माहारियारि आफाद बा धोरोमारि गौथुमफोरनि दैदेनगिरिफोरजों जों जयै सावरायलायनानै माखासे जोंनि बर' समाजनि बा बर' हारिनि समस्याफोरखौ जों सोदांनानै लानो हागोन बेखौ मिजिंथिदों। नैबे समाव नैबे जखन्थाइ फोथार बेनिफ्राय नोंथांमोन खौरांगिरि बिथांनिसिमबो साबायखर जासिबाय।
दिनै सिमेन्ट सापरि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जि 33थि जख'न्थाइ गेवलां मेल बेवहाय गाहाय आलासि महरै आं बाहागो लाफैदों आरो बेवहाय बाहागो लानानै दिनै जोबोद गोजोननाय मोन्दों। दुलाराय बर' फरायसा आफाद सिमेन्ट सापरि दख'रा महरै दिनै बेवहाय गोबां जोंनि बर'नि माहारियारि आफादफोरखौ बेवहाय लानानै जोङो बे गेवलां मेलखौ बिथांमोना खुंदों। दा बे समाव आङो नैबेखौनो बुंगोन जे बेवहाय जोङो जोंनि जि न'खर बर' समाजनि जि न'खर गामि आरो जोंनि ओनसोल बे ओनसोलफोरखौ जोङो थिग बानायना लानांगोन। मानोना जोंनि जि इयुन बे इयुनखौ जुदि थिग बानायनोब्ला जोङो जि जोंनि सोलिनाय खान्थिफोर बे सोलिनाय खान्थिफोरखौ थिग बानायना लायोब्लासो जों जोंनि इयुनखौ थिग बानायनो हागोन। दा ओंखायनो रायजोफोरखौ खावलायदों जे जोङो जोंनि इयुनखौ थिग बानायना लानो थाखाय जोंनि जि हेबिट जोंनि जि माने सोलिनाय खान्थि बे खान्थिफोरखौ जोङो मोजां खान्थि जों बानायना लानांगोन। अब्लासो जोङो जोंनि समाजखौ थिग हिसाबै जोङो दैदेनलांनो हागोन। मानोना जोङो बाराद्राय माब्लाबा अननायावनो माब्लाबा बाराद्राय मोजां मोननायावनो आरो माब्लाबा बाराद्राय रागा जोंनायावनो जोङो माब्लाबा खैफोदावबो गोलैनो गोनां जादों आरो जोंनि गथ' गथायफोरा गाज्रिबो जालांदों खायसे खायसे। दा ओंखायनो गासैबो बिथिंखौ नोजोर होनानै जेरै खालामोब्ला जेरै अनोब्ला जेरै मोजां मोनोब्ला आरो जेरै बिसोरखौ दबथायोब्ला मोजां जायो। बेनि राहानि गेजेरजों जोङो थांनानै जोंनि उन्दै उन्दै फैबाय थानाय इयुन जोलै फरायसुला फरायसुलिफोरखौ जोङो थिग बानायनानै लानो हानांगोन।